อีน่าเอ้ยเป็นไรตรงอ่ะHello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै लोगोफोर दिनै आङो हेपि दिवालीनि थाखाय आलारि बाथि लगायनो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय लोगोफोर बयनिसिमबो थाखाय हेपि दिवाली दिनै स्पेसियेलि लोगोफोर ओमफ्राय सबबोथ' साथि आलारि बाथि लगायखायोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरबाय आरो लोगोफोर बिदिब्ला जायफोरा दिनैनि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा साथि लगायनो टाइम जासिगोन आरो ओमफ्राय बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जाना होबाय लोगोफोर जा दुखु नांबाय दिवालीनि दिनै फार्स्ट टाइमावनो अखा हाना होबाय जाबो लगायबाय ना जाबो लगायखांबाय ओइ जाबो दं जोंहा बम्बा गावजोबबाय आरो मान थांनो ओइ फुजानि लगायनो हागोन जाना फुजा दंखायनो ओइ लगायनो हागोन खनसे नोंनि लगायनायखौ केमेरा लानांगोन ओइ आं बि फिदिंनो रोङालै फिदिंनांगौ थानाय नङा खोमाहाय पाक्कायाव होनो हागोन आइनो मबाइला सिरिबाय दं Happy Diwali guys थारुन लेमगासिनो लोगोफोर मोनानि दिनै हेपि दिवालीनि दाउजों थारुनजों जानोसै आरो दै नांना दङ दाउ बेदर बाबुखौ लानांगोन नामा भिडिअ लानांगौ हेपि दिवालीनि आलारि बाथि लगायखांबाय लोगोफोर जा अखा हाबायना साथिखौनो लगायनो हायासै मोजाङै एबारो बिराद अखा जोंनियाव गासैनावबो हायाखैबो जानो हागौ लोगोफोर जोंनियाव हादो आरो माने अखा ओमफ्राय साथियानो गोमोरां होनबाबो लगायसाब्बाय आरो दिनैनि हेपि दिवालीनि नामाव लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय